Baokhungri naisै मादैमोन थांगासिनो आंनि बुलेटजों नानिमोन फैद' Baokhungri naisै आब' Baokhungri sekolah नै एगार'था 33 आव गाखोदोंमोन आङो ओमफ्राय दायो नै 12था 23 जाबाय दा 50 मिनिट जाबाय आरो बिदिनो केमेरा खेबबोनाय मानाय आरो मानसि भिर जाबोनाय थाबायनाय इराना 50 मिनिट लानाय जाबाय आरो दा फाइनालि नै गोजौआव मोनफैबाय आरो Bibos, oh ini bibos ya. Bibos ya nih, blok lakas nih. Baokhungri मेला nih, Baokhungri मेला. मेला नै मेला Baokhungri मेला नै Baokhungri मेला नै ending खेलाबो दं फैसा खेला ending खेला फैसा खेला आरोना नै Baokhungri मेला
नोरियाव फैसा गेलानै थाव साफुन ओरैजायबो दं हरजायबो Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ